आगरवुडआ दंफांनिफ्राय जे मोनसे अगरु होननाय मोनसे बुस्थु ओंखारो दा बे बुस्थुखौ जों सिगाङाव खोनायोल'मोन नाथाय दिनै जोङो ABD आगरवुड कमिटि मोनसे गठन जाखांबाय दा बे ABD आगरवुड कमिटिया जायखौ माने मुलुगावनो एबा जेनेबा जोंनि भारत हादर आरो गुबुन गुबुन माने हादरावबो दा बिथांनि नामखौ मिन्थिनो हमजोब्बाय बिथांनि नामानो जाहैबाय मिस्टार तामजिद आली दा बिथांखौ जोङो दिनै नैबे गामियाव गासै मोनब्रै मोनबा गामिखौ ज' लाफानानै गामिनि रायजोफोरखौ माबोरैहाय जोङो नैबे अगर दंफांनि सायाव सांग्रां जानांगौ आगर दंफांखौ मानो थाखाय गायनांगौ आरो आगर दंफांनिफ्राय जोङो मा मोननो हायो बिनि थाखाय जोङो मोनसे एवारनेस प्रग्राम जों लादों सांग्रांथि मेल दा बिनि गेजेरजों जों गोबां खोथा जों मिथिना मोनदों मिस्टार तामजिद आली सारनिफ्राय आरो लोगोसे जोंबो गोदानै दा नैबे प्रजेक्टखौ जोङो आखायाव लादों खामानि मावनो थाखाय दा बे हिसाबै जोङो मथथे नैबे अगरवुडआ सिगाङाव जेनेबा साप्लाइथ' गैयामोन जोङो अबेहाय मार्केटिं खालामोमोन अबेहाय फानोमोन दा बिनि जोङो गुदि खिथा जों मिथियामोन नाथाय दा नैबे बिथां तामजिद आली सारखौ लोगो मोननायनिफ्राय दा जोङो मार्केटआव बबाव जोङो साप्लाइ खालामो मा खालामो जों मार्केटिंनि थाखाय दा जेबो सिन्था खालामनांगौ गोनांथि गैला होननानै सारा जोंखौ फोरमायदों आरो दा बे सावरायनाय मेला दाबो सोलिगासिनो दङ आरो लोगोसे गोजोनथाव खोथाया मोनसेबाव दा जोंनि नैबे माइदांस्रि एरियायावनो मोनसे नैबे जेट ब्लेक डायमन्ड आगरवुडनि मोनसे कम्पानि मोनसे खुलिनो थांगासिनो दङ कम्पानियानो जाहैबाय ABD आगरवुड टीम दा बेयावनो ब्रान्स अफिसबो जागोन दा गासै रायजो राजाफ्रा जुदि बे बिफांखौ गायो अब्ला मार्केटिंनि थाखाय सिन्था खालामनांगौ गैला मानो होनना बुङोब्ला बेयाव जोंना ब्रान्स अफिसा जाखासिगोन बिराद खम समनि गेजेरावनो दा बे अफिसावनो गासिबो दंफांफोरखौ माने आबादारिफ्रा फाननो हागोन आरोखि दा बे मोनसे गोजोनथाव खौरां दा बेनिखायनो आं खावलायो गासै रायजो राजाफ्रा माने नैबे आगर दंफांखौ गायनांगौ आगर दंफांनिफ्राय माबायदिहाय मुलाम्फा जानो हायो बेखौ इउटुबफ्रावबो मिथिगोन आरो आगर दंफांनि 1 किल'नि बेसेना बेसेबां बेखौबो रायजो राजाफ्रा आजिखालिथ' इन्टारनेटनि जुग बयबो गुगोलाव नायबानो इउटुबफ्राव नायबानो मिन्थिना मोनगोन दा बे मोनसे जोबोद मोजां सुबिदा ओंखायनो रायजो राजाफ्रा दंफांखौ गायनांगौ आरो दंफां गायनाय लोगो लोगो दंफाङा मानसिखौ खेथि खालामा बरन्स दंफाङा जोंखौ मोजांसो खालामो दा अक्सिजेन आरो दा जोङो बेहायनो ABD आगरवुडनि ब्रान्च जिथुनाखि जेट ब्लेक डायमन्ड आगरवुड LLP इन्टारनेसनेल कम्पानिनि जोङो सासे MDजों जों जगाजग जानानै जे बे ब्रान्चखौ खालामनाय जादों आरो दिनैनि बे माइदांस्रि गामियाव दिनै मिटिं मेन लानाय कारनानो जादों जिथुनाखि जोंनि बे जुनाय हालामाव आगर दंफाङा गैया माने फ्राय दंबाबो फांनै दं बिनिखायनो जिथुनाखि गैयिनि थाखाय दा जोङो खेथियकफोरा लाबालाब जानो थाखाय जेनेबा दा जोङो बिनिखायनो एवारनेस प्रग्राम लानाय जादों जिथुनाखि एवारनेस प्रग्राम बेहाय जोङो प्रत्येकजन मानसिखौ आगर दंफां गायनो खावलायदों आरो आगर दंफांनिफ्राय लाख लाख रां खामायनो हागोन होननानै जों बेखौ आसा फारिनानै आंनि बिबुंथिखौ आं बेसेबांनो